हेलो गाइस मोन दिनै फैलायबाय आरो हा खर'थिं जोंना भरलि दैसा दं नालाय बेयावहाय बन गोरान लायनो फैदों आरो बन गोरान बन दालाय नैबे जाहैबाय फाथो बारि फाथो दाबो जौवाखै आरो बेनो नै बेजों माथो मायाबा बेरायलांबायलै दिनैलाय गेजेर गेजेर नै बेजों आरो बिथिं थांदों नै बैयो आरो आमोखाया आथिं गिदिर गिदिर उवाल बायदिया नै बेजोंबो थांदों नै बेजोंबो थांदोंमोन फाथो जौबाय आरो जौनायालाय बेयाव माया गाग्लिजोबखो बिसोरनो गेलेला बायदों माथो थांलाय फैलाय बोरै जानांगौ बिदिबालाय ओरैनो जाग्लिला जोबदों आरो थांगासिनो दं बैथिंबो हाबाखौ बिथिं भिन्दि दंमोन आरो हाबनो नागिराखै दा थांगासिनो दं मोनहैथ'वाखै एसे गोजानबो नालाय फैबाय थादों आरो दा नैबे दुब्लिजों लामाजों थांगासिनो दङ ओरै फाथो बारिया इथिं थाबाय ओमफ्राय ओरैजाय थाबायग्रा लामा बायदि जाखानाय दं आरो बेजों थाबायलांगासिनो दं नै दै सेर मोनफैबाय एसेनो दसेबावबानो मोनहैसिगोन दंफाङानो गैला गेसेंथारसै आरो दायो भरलि दैसाखौबो नायनोसै दसे बेनिफ्राय दंफां दालाइखौ दाननानै लांनोसै बननि थाखाय बेनो जाहैबाय भरलि दैसा सान्दुं गोसा दुंथारदोंमोन ना सानथाम सानब्रैसो जाबाय भरलिया रानलांजोब्बाय आरोना नङाबाथ' दैया बिराद गिदिरमोन दा रानलांबाय आरो गोरान अबस्था जाबाय नै अन्थाइ नुजाजोब्बाय इथिं ओरैबो नैबेलाय भरलि दैसायाव मोनफैबाय फाइनालि नायदो बिराद मोजां आरो गरम बोथोरबाबो बोथोरा गुदुंबाबो माने बै अन्थाइयाव जिरायनानै आथिंखौ दसे सोमनानै दोनबानो थान्दा गुसु जाखायो आरो दाबोथ' बिराद गरम जाबायानो नै फुंनिफ्रायनो जिरायना थानो मोननांगौमोन नाथाय मा खालामनो खामानि दङ ना ओंखायनो जिरायनो सम गैला दायो बनखौ दाननोसै नैबे बे दालाइखौनो दानगोन आरो नै बेखौनो दाननोसै गोरान नंगौना नङाथाय नायग्रोनांगोन दंफांबो दंलायलायो खाथियावलाय हायद्रायसु आदै हा आदै आथिं हाबबाय आदै माथो बिथिंबो दंलायलायो नैबेखौ दानना नायनोसै गोरान जाहैगोन बेखौनो थसे लाना थांनोसै आरो गाबोन फुङाव लांफैबावगोन दायो बानबाय आरोना नै उनथिंबो गोलाव दं सिगांथिंबो गोलावैनो सिगां बिथिं दङ दायो लानानै थांसै आरोना बनखौ स'
लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो न' मोनहैजासिम न' मोनफैबाय आरोना गारजाबफैबाय गरमा जालालै गोलोमफ्रुजोब्बाय